हेलो लोगोफोर बड'स अफ इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय एग्रिकालचाराव भेकेन्सि ओंखारना फैदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय टटेल पस्टआ दङ 157 आरो एप्लाइआ अनलाइन जागोन आरो एप्लाइ दायो सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ जाहैबाय 15 फेब्रुवारिसिम दा बेवहाय एप्लाइ खालामनोबा सोर एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना नायदो क्राइटेरियाखौ नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर नोंथांमोनाहाय जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामना लाबानो जाबाय नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेवहाय पस्टआ दङ 1 2 3 सिरियल नाम्बार दङ बेनि गेजेराव फार्स्टआव दङ एग्रिकालचारेल डेभेलपमेन्ट अफिसार आरो सेकेन्डआव दङ एसिस्टेन्ट एग्रिकालचारेल इन्जिनियार आरो लास्टआव दङ जुनियर इन्जिनियार जागोन बेयो जेआरआ दा बेहाय नायोब्ला पस्टआ 109 दङ नैबे सिरियल नाम्बार 1आवहाय आरो दङ सेकेन्डआव 9 दङ थार्डआव दङ 39 बिनि गेजेराव एसटिफोरनि थाखाय 10% रिजार्भेसन होनाय दङ आरो लोगोफोर नोंथांमोना हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो अल आसामनि केन्डिडेटआनो एप्लाइखौ बेवहाय खालामनो हागोन दा जोङो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोब्ला नोंथांमोना आसामनि जाथारनांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि बैसोआ गाहायसिनानो 21 इयार्स जानांगोन बिनिफ्राय एसटि एससि एसटि फैब्ला नोंथांमोना 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन ओबिसि एमअबिसिफोरा 43 सिम एप्लाइखौ खालामनो हागोन जोबोद मोजां बेहाय एज रिलेक्सेसन दङ दा जोङो सिरियल नाम्बार 1नि पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा फरायनाया जानांगोन होनना बुंदों बेचेलर डिग्रि इन एग्रिकालचार बा हर्टिकालचार नोंथांमोना खालामनाय जानांगोन आरो दरमाहाया जोबोर मोजां 30,000निफ्राय जागायनानै 1,10,000 जागोन पार मान्थ आरो ग्रेड फी दंबावो जोबोर बुरजा दा सेकेन्ड पस्टनि थाखाय नोंथांमोना डिआव नायोब्ला नुनो मोन्दों नोंथांमोनाबो बेवहाय नोंथांमोना एग्रिकालचारेल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन होनना बुंदोंबा नोंथांमोना डिग्रि इन सिभिल बा मेकानिकेल नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन होनना बुंदों होनबानो एप्लाइ खालामनो हागोन बे एसिस्टेन्ट एग्रिकालचारेल इन्जिनियाराव दा लास्टआव फैयोब्ला जों मोन्दों लास्टआव फैयोब्ला जों बेहाय मोनबाय नोंथांमोना बेहाय जुनियर इन्जिनियाराव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना 3 इयार्स डिप्ल'मा इन एग्रिकालचार बा सिभिल बा मेकानिकेल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन होनना बुंदों सेलेरिया बेवहाय 14,000निफ्राय जागायनानै 60,500 सिम जाहैगोन ग्रेड फी दङ 8,700 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन दा जोङो माबोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला बिनि लिंकआ जाहैबाय नैबे www नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय खालामबानो जाबाय आं लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होदों डाइरेक्ट फैनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामब्ला जाहाथे माने डकुमेन्ट्सखौ मिलायना हरो आं बेखौ खावलायदों आरो बेवहाय बारा डकुमेन्ट्स हरनाङा नोंथांमोना नायदो बेवहाय माखासे दङ जेरै बार्थ सार्टिफिकेट बा एडमिट कार्ड नोंथांमोना HSLCनिखौ हरनांगोन एज प्रफनि थाखाय आरो मार्कशीट नोंथांमोना हरनांगोन इडुकेसन क्वालिफिकेसननि बिनिफ्राय लास्टआव कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन दा बेनि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटखौ नोंथांमोना मिथिखाबाय 15 फेब्रुवारिसिम थाहैगोन नोंथांमोना 15 फेब्रुवारिसिम खालामनो हागोन आरो बेवहाय दङ एग्जामा बेहाय दङ 100 मार्क्सनिल' होनना बुंदों बेहाय थ' नोंथांमोना बेखौ जुदि एलिजिबोल जायोब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थायो जबनि जिखुनु जाया जब फैयोब्ला नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलनिफ्राय